एक्चुअली लोगोफोर आङो दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों डिब्रुगड़आव थांनो नागिरदों आरो माने एग्जाम हैनो नागिरदों कम्पारमेन्टेन ओमफ्राय दा आं हालाम बाजाराव दङ आरो ओमफ्राय दा आङो हालाम बाजाराव दा साइकेलखौ दोनलांनो नागिरबाय माने गारिखौबो मोना आरो ओंखायनो हालाम बाजारसिम फैनांबाय आङो ओमफ्राय दा आङो साइकेलजों माबाजों थांसै आरो अट'जों थांसै आरो ओमफ्राय साइकेलखौबो दोननाय जासै आरो नैबे हालाम बाजारावहाय नैबाव दोननाय जासिगोन साइकेलखौहाय ओमफ्राय आं दा थांसिगोन आरो ओमफ्राय साइकेलाथ' थालाबो गैयालाय गोमाबाथाय सेसखा आरो ओमफ्राय गोमायोबाथाय बे हालाम बाजारनि दाय आरो बे हालाम बाजारनि दाय गोमाबाथाय आरो आं बे हालाम बाजारावनो दोनलांसै लोगोफोर साइकेलखौ नायनानै लादो बेखौनो दोनलांगोन आरो साइकेलखौहाय ब्रेकबोथ' गैया माबाबो गैया थालाबो गैया दोनलांसै दा डिब्रुगड़आव फैदों आरो ना रावबो गैया नै फुङावसो आरो ना गला मोनबायला हारसिङैनो आइबो बाहायमोनजों फैदों जायगाया नै बिदिनो हारसिं माबाजोंसो फैदों आरो ना साइकेलजोंसो आंनि 180 साइकेला बेजोंसो फैदों आरो ना बहुत खस्थ'खा आइबो बारलांजागोन ना जायालै ओइ भाई टेप लाइक कमेन्ट सापर्ट कीजिए गैयाखा आरो ना जायगाया फैया आलदा आइबो रावबो गैया आरो ना ओमफ्राय बारनो मोना मोनथिया आरो ना गेटआबो खेवाखैलाय माने बारनो मोनो बुनायानो बिजों थांनो मोनो आरो दा बिजों थांनो मोनो राया आरो ना जेबो रायगोन ना मागोनसोथाय बेखौ नुलायलांदां रायगोनसो नामाब्रा होद रायनाय नङालै बे हाबलांसै आं बारसै आरो ना ओइ बारबायबो नै सोर रायलाबायगोनसो नामाब्रा आइबो मिथिबाय रायबाथाय सेस मिथिबाय सिखाव सानगोन खोमा आंखौ आइबो मिथिबाय हारसिङै बे जायगायाव फैबाय आङो बारगौमोन आरो ना लोगोफोर माने खेबग्रा दङबा आङो सिगां टाइमाव आं भिडिअ लाफैनाया बे एरियायावनो आरो ना बे जायगायावनो लोगोफोर माने आं दा ओरैनो ब्लग बानायलाबायबाय आरो ना फटक लालाबायनोसै आं एसे गलानो हारसिंसो मिथिबाय रावबो गैखाया मिथिबाय खम जारलालै आइबो सिखावसो सानजालाबायगोन रावबो गैखाया मिथिबाय नै हारसिं फैबाय आङो रावबो गैखाया बिराद समायना जानानै दङ बैसिनिसो भिडिअ लाहैगोरगोन आङो दा नैबाव फटक लानोसै आं मोनसे हारसिं खेबनानै मिथिबाय हारसिं लानोसै आरो ना र' फैबाय आरो ना लोगोफोर दा आं बिसोरखौ खेबहोसै आरो ना मोननैसो लालाबायनोसै फटक खेबलाबायनोसै आरो मोननैसो खेबहोलाबायनोसै बाय मस्त एकदम घूमने आए एग्जाम देने के लिए हय हय बाहायमोन माने सालथिया दासो फैगासिनो आरो ना माने अट' रिजार्भ लाना फैदों आरो ना नै बाहाया जोंना अट' रिजार्भ लानानै दासो फैदों आरो ना एफाराब गोबाव आयु खय घन्टा लायो होनदोंमोनलाय बारा लायालै 2 घन्टा आधा घन्टा ना आधा घन्टा ओमफ्राय दा बेरायलाङा बेरायनोसै दा बेरायलांसै आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा रायलाबायगोन ना मागोनथाय बारनायसै दा हो होद फाला राया नोंबा जों बाव एक्सपिरियेन्स लाखानाय सिगां समनिफ्राय फाला मा रायनांगौ खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम दा मिथियो फार्स्ट टाइम मिथियो सासेबाबो मिथिबावा हो सासेबाबो मिथिबावा होनदां थ' गाइस माने सानसुमानि बिथांनि टुसुनाखौ माने मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामदो सापर्ट खालाम मानो होनबा थाबैनो बेसेबां मोनलाय साबस्क्राइबारा 10,000 थाबैनो 20K खालामहैदो नङा होमबा मानो होनब्ला बिराद खस्थ' जायोना बेहा नङा खस्थ' जागोन जाया खस्थ' जायोबा आथिंफोरा बिराद माबा मोनो मा होनोमोनलाय एसेबाबोथ' आघात जायो एसेबाबो नङा ओंखायनो मानो होनबा नोंसोरो बेनि सिलिखौ थाबैनो 20K खालामहैदो अननानै लोगोफोर माने सापर्ट बा सापर्ट खालामबा जों गोसो जायो आरो ना मोजां मोजां औ माने आंबो बेखौ सापर्ट होगोन मानो होनब्ला केमेरा दंखायो नालाय आंबो डिजिटाल मा सिन्था नङा होमबा गाइस दा बिदिनो एग्जाम फैखांनानै बिदिनो बारला बुरला खालामलांसै नामा बेयाव मोजां जागोन नैबेथ' फुल गैलाना थांथ'लागासिनोमोन आं माने आं बेजों थांनो मोना बेखिनियावनो मोजां माबानो फट' लानो फटक जायगाया आसोल आं बैजों थांनो मोना माने आं गोदैसालिजों थांनो मोना गाइस बैलाय बै गोदैसालिना बै सिनेमा सामफा बेयो आगोलनिखा औ ओहो बै नुहुराखै नामा बै मुथिखौ नुहुराखै नामा मानसिनि आं बेजों थांनो नागासिनो मानो होनब्ला मा बुंनो ओमफ्राय आगोल समाव बेयाव बिबारजोंमोन ना औ ओमफ्राय नोंबो आंनाबोथ' सिनियर दं आंनि सिनियराथ' मिथुनजय अफिसियेल मा बुंनो खिथाना लादो बे बिफाङा बिराद समायना बुस्थु बबे बिफाङा वा समायना ना
ओमफ्राय बिथिंआ होनलाय लाखासै फट' फाग्ला फट'आ दा लागोन र' मिथिबाय फालानो नयथा जानोसैना फोथो जानोसै र' फोथो केन नार्जारिया जोंना नै ओमफ्राय इउटुबावथ' नुसिगोन नङा होमबा बेखौबो देखायदोब्रा केन नार्जारि एसे ओइ फाग्ला बिदिनो जायो नामा केन नार्जारि 8:00 जाबाय गाइसमोन टाइमा नङा होमबा फट'आथ' लागोन र' जेबो सिना गिना मिथिबाय गार्डेना दा दौराङावसो हाबलांगोनलै बेखौ जायालै माने सानसुमा बिथां खोनायाखै बिसिबां इयारनिफ्राय जेनेबा नों खालामबोआ जेनेबा खालामनायालाय नों मिन्थिखागोनदां निउसाव माने नों क्लास 3निफ्रायनो क्लास 2निफ्रायनो ना आं निउसखौ नायनाय जाया बारा मानो होनब्ला जों बैयाव थांनानै रायलायनोसै नामा फै बैयाव थांनानै एसे रायलायहैनोसै लागोन र' फट'खौ लागोन ओमफ्राय नोंनि मबाइला नङा नोंनि मबाइला मा होनोमोनलाय कुवालिटिया खम माने कुवालिटिया खम ना DSLR मोननैसो माने नोङो बबेनिफ्राय बबे बैसोनि माने बेसेबां गोबावनिफ्राय माने बारला बुरला खालामबोआ बेखौ आं नोंनाव दिनै सोंनाय जासिगोन आरो सोंनो मोनगोन आंना जेनेबा मोनो बारबोनायाथ' क्लास 3फोरनिफ्राय बारबोदों आरोना सोलोंबोदों आं खस्थ' ओमफ्य बे समावथ' इउटुबबो गैयामोन जेबो मबाइलबो गैयामोन आरो ओमफ्राय आङो पार्सनेल 2021आव मबाइल एक्सट्रा आंनि पार्सनेल बायदों आरोना ओमफ्राय सिगां समावथ' माने बिदिनो 2016, 17, 18आवथ' मालायजोंसो हगारखायोमोन नालाय ओमफ्राय मबाइलबो गैयामोन दाथ' नों गोसोबायदि आंजों माने थाफानो हागोन आरो आं माने आंनाबोथ' इउटुब चेनेल दं माने सापर्ट खालामलायनो हागोन आरो ओमफ्राय जों दा नैबे गिदाव थानानै सावरायनोसै नङा होमबा जों माथो लागाय मानसिफ्रा जों दा बर' टाउनाव फैदों माने फरिखा होदों आरोना माबा आसाम पुलिसनि माबा इन्टारभिउ होदों जोङो साख्रिनि नङा होमबा साख्रिनि आरोना गारिफ्राथ' बुंनाङा आइबो मिथिबाय बिराद गिदारि नङा होमबा बिराद गारिफ्रा फाग्ला बायदि मिथिबाय बेंगानो आइबो मिथिबाय गारिफ्रा जोङो दा गौराङाव थांसिगोन आरोना भिडिअ लायसिगोन लोगोफोर आयौ मा गारिफ्रा बेंगाफ्रा आइबो मिथिबाय बोयो आइबो मिथिबाय होलांसिना दा जों दा नङा थौलाखायदो बारदो माने आंथ' माने गारिखौ बारखायोसो आरोना लोगोफोर लागायखायो आरोना साख्रि इन्टारभिउ फैदों आरोना लोगोफोर बुस्थुआ जोंना गारियानो बेनो आरोना आसाम पुलिसनि लामाजोंलै मोनगोन मोना आइबो मिथिबाय आयौ नालाय गारिफ्रा बुंना आरोना फाग्ला जा गारि जायो थांगौजोबो सिगाङाव दा जोंना गारिया बेनो आरोना